हाय लोगोफोर गुड इभिनिं नै लोगोफोर आं दा मोनाबिलियाव मन्दिर फोसाबनानै बिबार खानोसै आंहा मन्दिराव होनो थाखाय बिबार खाना दाङो मोनाबिलिनि बिबारानो बांद्राय गैया खानोसै आङो नायलांदो लोगोफोर ini kalau kita ini mbak ini लोगोफोर आंहा बिबार खानाया थोबाय दा टाइमा 5:30 जाबाय आरो आं मन्दिर फोसाबनोसै बिदिनो मन्दिर फोसाबना जोब्बाय आङो बिबारखौ खाफिनजोब्बाय आरो नै dan sah proses sekarang ini bisa kunci baik udah tikur ke kampai diri pasang nasi bar bibar bilai surah kotai daerah. Aisyah mana bawa seorang hasil. Tak sesuai tasaran naik dan sangat tua. Tahu iri alai bacaan dari di. Ada alai bati iri bukan sampai legeper. Legeper ang hasap pudong silai. Saling saya belas nih. गरम बाबु गारनायाव गैयाहाय साहा फुदुंनानै लोंसै मेथाइजों लोगोफोर आंना साया जाबाय लुनोसै मेथाइजों साजानोसै